मात्र इंडिया और पाकिस्तान इंडिया और पाकिस्तान नि गेजेराव दावहाया मानो जायासै मानो सिजफायार जाखो मानसिफोरनि कुइसना बेनोल' आरो गोबांनि थाखायथ' मात्र भिडिअआ बेनोल' जाबाय नामा नाथाय लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिगौ आं मा टाइपनि भिडिअ लाबोयो आंनि भिडिअ जाबाय दावहा रिलेटेड कनफ्लिक्ट रिलेटेड साइन्टिफिक रिलेटेड बेबायदि बांसिन जायो स' बे समाव इंडिया और पाकिस्ताननि गेजेरावथ' कनफ्लिक्ट सोलिबाय थादों अपारेशन सिन्दुरा कन्टिन्यू जानानै दङ बर्तमानाव एसे होल्ड जाथ'दों बे समावबो नाथाय बे अपारेशना जोबाखै कारण टेररिस्टनि आकाफोरा फाइनान्सारफोरा जाय पारपेट्रेटर जायफोरा बेखौ बानायग्रा जायफोरा नार्सार खालामग्रा बिसोरथ' दासिम जोबाखै बेनिखायनो इन्डियानि थाखाय अपारेशन सिन्दुरा दाबो जोबाखै आरो आंनि थाखायबो बेबादि भिडिअनि जेबो जोबनाय गैया बुहुमावथ' कनफ्लिक्टनि जेबो जोबनाय गैया मोनसे आपडेटआ बेनो बे आपडेटआ बबेखानि मैयानि आपडेट मैया आं मोनसे मिडियायाव नुनो मोनदों भल'दिमिर जेलेन्स्की बिथाङा व्लादिमिर पुटिनजों सावरायनो थाखाय राजि जाबाय बेबादि खौरां ओंखारनानै फैदों बेखौ आं कनफार्म खालामनाया निउसाव नुदों बबेखानि बे साननैसोआव जायफोरखौ निउसाव नुदों बेफोरबो माखासेयानो फेक जायो आरो बेनिखायनो जायखिजाया इउक्रेन आरो रासियानि गेजेराव सावरायनाय टेबोलाव फैसिगोन इउक्रेन आरो रासिया मा तुर्कियाव तुरस्क होनना बुङोमोन ना तुर्कियाव सावरायसिगोन स' मोननै हादरा दावहाखौ फोजोबनायनि लामायाव फैसिगोन आरो ओरैहाय गाजा आरो इजराइल बिसोरनि गेजेराव नाथाय दासिम जेबो सावरायनाय जायाखै बेथ' जाबाय गुबुन हादरनि बाथ्रा नाथाय जोंनि इन्डियानि थाखाय साननो गोनां बेनो मानसिफोराथ' दावहाखौ फोजोबजानो बादोंमोन पाकिस्तानखौ बे स्कप मोननायावनो गाग्लोबनांगौ एटाक खालामनांगौ POKखौ सेनांगौ बेलुचिस्तानखौ उदां खालामनांगौ सिन प्रभिन्सखौ उदां खालामनांगौ खाइबार पाख्तुनख्वाखौ आलादा खालामनांगौ बेबादि आरो नाथाय बे बुंनायाव जेसेबां गोरलै नाथाय दावहाया एसेबां गोरलै मुवा नङा मोनसे मिसाइल गावनाय लोगो मोनसे मिसाइलनि बेसेना 50 crore 100 crore जायो लोगोफोर स' दावहा मिन्स सानसेनि दावहायावनो बहुत हाजार कौटिनि खरसा ओरै नङा जे इन्डियाल' खरसा जाबाय नङा पाकिस्तानाबोथ' जागोन बेवहाय दावहा नाङोबा मोनसे हादरा बेसेबा बोसोर बेक जालाङो आरो बेनि जि इयुन फिथाइ बेखौ जाय सुंख'नांगोन बे सुंख'ग्राया जाबाय जों पाब्लिकआ जागोन बेनिखायनो फिनथ' पाब्लिकआनो खस्थ'खौ मोनगोन बबेखानि पाकिस्ताना जाबादि इन्डियाखौ दिनैसिम आघात होबाय थादों बै आघातखौ नायबाथ' पाकिस्तान बायदि हादरखौ माने बेबादिनो खालामनांगौ माने जुदि बेबायदि चान्स होबाय थायोबा फिउचाराव बेबायदिनो आघात होबाय थागोन दुखु होबाय थागोन भारत बिमाखौ माबा खालामबाय थागोन बिसोरो अरायबो अत्याचार खालामबाय थागोन बेनिखायनो बैबादि हादरखौथ' साजा होनो नांगौ खनसे साजा होनायावथ' बलिदानखौ होखानांगोन बेबायदि आरो जोंनि मानसिफोरनि साननाया माखासेनिया नाथाय दावहाया अरायबो खहा गोनां नाथाय दावहाखौबो नाङाबाबो रैखा गैया दावहाखौबो जायफोरा नांथारा नाथाय बेनि थाखायबो खैफोद गोनां स' इन्डियान बेलायाव बेनो जादों थांनाय 70-75 बोसोराव इन्डिया बेबादिनो अनबोबाय थानानै दिनै बे थासारिया जादों आक्साइ चीननि आखायाव थांबाय आरो POK जाय POK आजाद काश्मीर बिसोरो पाकिस्ताननि आन्दाराव थाबाय आरो जोंनि गोरोन्थिनि थाखायनो मोनसे समाव पाकिस्ताना निउक्लियार पावार नङामोन नाथाय बै समावबो जों बेखौ सेनानै लानो रोंदिया निउक्लियार सोदोब होननाय लोगो लोगो नोंथांमोना निउक्लियारनि सोमोन्दै मोनसे बाथ्रा खोनादों जानांगौ पाकिस्ताननि किराना हाजोआव इन्डिया एयार स्ट्राइक खालामदों होननानै मोनसे निउस गोसारबाय थादों नाथाय जेब्ला जोंनि DGMO DGNO DGAO बिसोरनि प्रेस कनफारेन्सआव जेब्ला सासे खौरांगिरिया कुइसन सोंदोंमोन मा इन्डिया पाकिस्ताननि मोनसे निउक्लियार फेसिलिटि जेराव निउक्लियार बम दोनदों हाजोनि सायाव किराना हाजो बैहाय एटाक खालामदों नामा बेबायदि सोंनायाव मोनसे बाथ्रा बुंदों मोनसे रिप्लाइ होदों जे बै किराना हिल्सआवदि निउक्लियार वेपन्स दङ बे बाथ्राखौ जों मिथियामोन खिन्थानायनि थाखाय धन्यबाद नाथाय बेवहाय इन्डिया हिट खालामाखै जोंनि मिसाइला हिट खालामाखै हिट खालामदों खालामा बिनि जेबो कनफार्मेसनथ' होआखै हिट खालामाखै होनना बुंदों बास बेखिनियानो बहुत आरो बेयो जोंनि टारगेटआव गैयामोन बेबायदि बिथाङा बुंदों आरो एयारफोर्सनिफ्राय बिथाङा DGNO बिथाङा DGAO डाइरेक्टर जेनेरेल अफ एयार अपारेशन ना बेबायदि नामा मिनिं जायो आरो मिलिटारि अपारेशन आरो मोनसेया जाहैबाय मा नेभि NO नाभाल अपारेशन्स स' बिथांमोना बुंदों बेबायदि जेबो खालामाखै नाथाय CNN मोनसे एन्टि इन्डिया मिडियान नोंथांमोना मिथिगौ CNN निउस चेनेल मोनसे बियो TV चेनेलबो दं बायदि बायदि मिडिया दङ स' बिसोरो अरायबो इन्डियानि हेंथायै निउस फोसावो स' CNN फोसावनाय बादिब्ला जि किराना हाजो पाकिस्ताननि बै किराना हाजोआव मा रेडिएसना बांदों बेनिखायनो
आमेरिकानि मोनसे रेडिएसनखौ टेस्ट खालामग्रा एर'प्लेन बेहाय फैदों आरो मोनसेया जाहैबाय इजिप्टनिफ्राय मोनसे एर'प्लेन बेहाय थांदों स' इजिप्टनिफ्राय बैहाय एर'प्लेन मोनसे थांनायखौ ओरैबायदि आइडिया खालामनाय जादों स' इजिप्टनि जि नील दैमानि जि बडिप नङा होमबा नील दैमानि जि मोनसे बोरिमा ओनसोल दङ ना भुमध्य लैथोफोराव बैखिनि ओनसोलाव बरन नामनि गुदिमुवाखौ बरन 10 बे बरन नामनि गुदिमुवाखौ गोबां मोनसोगारनाय जायो आरो बरना जेनेरेलि मा खालामो बबेबा निउक्लियार जे आइसोटपनिफ्राय ओंखारनाय निउट्रन बे निउट्रनखौ सोबनायाव हेफाजाब खालामो बेनिखायनो बरनखौ बबेबा निउक्लियार फेसिलिटियाव अरायबो रेडि खालामनानै दोननाय जायो स' बेनिफ्राय मोनसे एर'प्लेन फैदों बुंनो थाङोबा बे चीनाव थांदोंमोन आरो चीननिफ्राय फिन गिदिंनानै पाकिस्ताननि बबेबा मोनसे जायगायाव लेन्ड खालामदों स' बेबायदि गोबां मोनसे निउस ओंखारदों बबेखानि बेखौ इन्डिया डाइरेक्ट नंखाय होनना बुंदों फेक निउस होनना बुंदों जेबो निउक्लियार फेसिलिटि एटाक खालामाखै इन्डिया बेबायदि बुंदों नाथाय बै एर'प्लेन फैनाय बाथ्राया बेसेबां रियेल बेखौ मिथिया बबेखानि बे जि निउक्लियार फेसिलिटि जि हाजो बे हाजोनि 8 किल'मिटार गोजानाव मोनसे एयारबेसखौ इन्डिया हिट खालामदों बे बाथ्राया खिन्थु ओंखारनानै फैदों आरो मोनसे हाजो मोनसे एयारबेस पाकिस्ताननि बेखौ एटाक खालामदों बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय बै जि निउक्लियार फेसिलिटि बै निउक्लियार फेसिलिटिनि जोबोर खाथियालागि जोंनि मिसाइला हिट खालामदों बे बाथ्राया रोखा आरो बेखौनो बै निउक्लियार फेसिलिटिखौ एटाक खालामनो नागिरदों बेबायदि सरजाबदों बाथ्राया ओरैबायदि ओंखारदों दा पाकिस्ताना इन्डियाखौ निउक्लियार बमजों एटाक खालामनो नागिरदोंमोन खोमा बेबायदि मोनसे बाथ्रा ओंखारनानै फैदों आरो बेनिखायनो बे सिजफायारा जादों बेबायदि मोनसे थियरि ओंखारनानै फैदों बबेखानि बेयो जाबाय जास्ट मोनसे साननायसो आरो आंनि बादिबा बे फेक निउस खारन पाकिस्ताननि जि निउक्लियार बम बे निउक्लियार बमा बुंनो थाङोबा आमेरिकानि आखायावसो दं होनना बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा आमेरिकानि आखायाव दं बिसोरो निउक्लियार बमखौ इन्डियायाव एटाक खालामनो होनबाबो एसेबां गोरलै हानाय नङा बेखौ जों साननानै लानो हायो बेबायदि आरो निउक्लियार बमनि जि वार बे निउक्लियार बमनि वाराव पाकिस्ताना माब्लाबो इन्डियाजों देरहानो हाया बे बाथ्रायाबो रोखा बेनिखायनो पाकिस्तान बायदि हादरा इन्डियायाव निउक्लियार एटाक खालामनाया प्राय इम्पसिबल हमनानै ला बबेबा मोनसे टेक्टिकेल निउक्लियार वेपन्स इन्डियानि सायाव एटाक खालामबाबो इन्डिया बिनि सेकेन्डनि उनावनो गासैबो निउक्लियार फेसिलिटिखौ डेस्ट्रय खालामनो हागोन बे बाथ्राया रोखा बेनिखायनो पाकिस्ताना इन्डियाजों निउक्लियार वार खालामनायनि जेबो अर्थआनो गैया ओंथियानो गैया अपसनानो गैखाया आंनि बादिबा आरो खारन बिसोरनि सायाव जेबो एटाक खालामाखै इन्डिया जास्ट रिटेलिएट जास्ट एन्सारसो होदों आरो बिसोरनि एटाक जाय किराना हाजोनि बाथ्रा बुंदों बे किराना हाजोनि खाथियाव मोनसे सारगोदा एयारबेस दङ पाकिस्ताननि बे सारगोदा एयारबेसआव इन्डिया एटाक खालामदों मिसाइल एटाक खालामदों आरो बेखौनो सरजाबनानै माने बेबायदि बाथ्राया ओंखारनानै फैदों आरो स' नोंथांमोना नुबाय बे जि इन्डिया पाकिस्ताननि जि कनफ्लिक्ट बे कनफ्लिक्टआव मोननैसो हाथियारा टटेलि डिस्ट्रय जादों PL-15 चाइनानि मोनसे मिसाइल PL-15 बेखौ इन्डिया कमप्लिटलि डिस्ट्रय खालामदों इन्डियानि एयार डिफेन्सआ आरो जे संगार नामनि जि ड्रन तुर्कीनिफ्राय बायनानै लाबोनाय बे संगार ड्रनखौबो इन्डिया मा खालामदों डिस्ट्रय खालामदों बेखौ DGMO बिथांमोना DGAव बिथांमोना गावसोरनि प्रेस कनफारेन्सआव बा प्रेस ब्रिफिंआव बे बाथ्राखौ फोरमायदों बेखौ नोंथाङा मैया नुदों निश्चय आरो दिनैबो नुगोन स' नोंथाङा नुगासिनो थादों जे सानफ्रोमबो प्रेस कनफारेन्स जाबाय थानायखौ नोंथाङा नुदों आरो दिनै मा मोननै DGMOनि गेजेराव पाकिस्तान इन्डियान DGMOनि गेजेराव सावरायनायबो जाबाय स' गोबां बाथ्रा ओंखारनानै फैदों माखासे बाथ्राफोरा सब मानसिफ्रा मिडियायाव नुदोंबाबो माखासे बाथ्राया माने जास्ट थियरिसो साननानै गाव थियरि बानायनानै बुंदों बेनिखायनो नोंथांमोना खिन्थायाखै स' गोबां मानसिया गोबां दिहुनदों जे बेबायदि सिजफायार जानायनि गोबां जाहोन दिहुनदों 3-4 जाहोन दिहुनदों सोरबा बुङो जुदि बेबायदि खालामामोनबा इन्डिया मा टटेलि बिसोरनि निउक्लियार फेसिलिटिखौ डिस्ट्रय खालामगौमोन आरो जुदि बेबादि सिजफायार खालामामोनबा पाकिस्ताना इन्डियानि सायाव निउक्लियार एटाक खालामगोन स' बायदि रोखोमनि माने ओंखारनानै फैदों जेडी भेन्स बिथांनि बाथ्रा फैदों डनाल्ड ट्राम्प बिथांनि बाथ्रा फैदों स' जेसेबांखिनि बेवहाय सिजफायार जानायनि थियरि ओंखारनानै फैदों बै थियरि माखासेया नाथाय सब माने साननानै लानायसो आरो मोनसेबो रियेलिटि गैया नोंथांमोना निउसाव जेसेबां नुदों बेनिखायनो बेनि सायाव नोंथांमोना जेबो बुङा जिहेथु बे प्रुफ गैया मा जानो थाखाय सिजफायार जादों बे दासिम क्लियार नङा बे मिडियायाव फैयाखै बेनिखायनो नोंथांमोना जेसेबां नुदों मोनसेबो नङा बेफोर गासैबो स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय जे निउक्लियार एटाकनि बाथ्रा ओंखारनानै फैदों बे निउक्लियार एटाक ओंखारनानै फैनाय बाथ्राया कनफार्म नङा जे पाकिस्ताननि जे किराना हाजोआवदि निउक्लियार रेडिएसन स्रां बेरस्रांनाय मुवादि ओंखारदों बे बाथ्रायाबो रियेल नङा जास्ट साननायसो थियरिसो स' जेबो निउक्लियार वारनि नोंथांमोना गिनांगौ गैया
आरो पाकिस्ताना माब्लाबा इन्डियानि सायाव निउक्लियार एटाक खालामनाय नङा आरो बे बाथ्रा नोंथांमोना गोसोआव लाखि पाकिस्ताननि जेसेबां निउक्लियार बम दङ बै निउक्लियार बमा अरायबो आमेरिकानि राडारावसो थायो नोंथाङा बे बाथ्राखौ सानना नाय नङाबा आमेरिकाया मानो गोसोबादि पाकिस्तानाव आमुक प्राइम मिनिस्टारखौ जोंनो नाङा होनबानो बेखौ होखारनानै बेलेग प्राइम मिनिस्टारखौ आर्मिनि थ्रुयै फज'होयो आरो बे बाथ्रा नोंथांमोना गोसोआव लाखि जेसेबांखिनि पाकिस्ताननो हाथियार हरदों गोदो गोदायनि समनिफ्राय लायोबा इन्डियानि एगेन्स्टआव सोर हरो सब इउएसए हरो ना बेनिखायनो इउएसए नि बबेबा मोनसे गोरबो खनाव दाबो पाकिस्ताननि थाखाय थुख्रासे जायगा दं बेनिखायनो पाकिस्ताननि मोनफ्रोमबो बिथिङा जोबोर गोलावै जोबोर इसिङै जोबोर खेंसालिबाबो आमेरिकानि माबा मोनसेथ' दङ बेनिखायनो बिसोर इन्डियानि सायाव निउक्लियार एटाक खालामनाया एसेबां पसिबल नङा लोगोफोर बेखौ आं साननानै लादों आरोबाव मैया मोनसे निउस ओंखारदोंमोन बे निउसआ जाहैबाय मा नेशनेल कमान्ड अथरिटिनि मिटिं लिंदों शेहबाज शरीफआ प्राइम मिनिस्टार शेहबाज शरीफआ नाथाय उनाव ख्वाजा आसिफ डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बुंबाय मा बेबायदि जेबो मिटिं लिङाखै स' पाकिस्ताननि मोनफ्रोमबो बाथ्रायानो उल्थां फाल्थां आरो स' सोरनि बाथ्राया रियेल सोर सासेया मा बुङो मा सम मा बुङो जेबो माने तारजों तार जइन गैया आरो माने सासेया बुंदों नेशनेल कमान्ड अथरिटिनि मिटिं लिंदों सासेया बुंदों लिङाखै स' नेशनेल कमान्ड अथरिटिया मा बुस्थु नेशनेल कमान्ड अथरिटिया जाबाय पाकिस्ताननि निउक्लियार बमखौ बा जायखिजाया निउक्लियार वेपन्सखौ इउज खालामनायनि माने कामाना बिसोरनिफ्राय जायो स' नेशनेल कमान्ड अथरिटिनि मिटिं मिन्स निउक्लियार वार लोगोफोर बा जायखिजाया निउक्लियार रिलेटेड वार एस्केलेसन नाथाय बेबो फेक ना रियेल बेखौबो हमनो हाया बेबो गासैबो थियरिसो बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय सब फेक निउसआ गोसारगासिनो दं गासैबो मिडियाआव